Tibra mothani naharmung geta Tibra len shemiya bubagra jora thigino jerok Tibra dofani eba Tibra sodofani logrok gribigra khangara jongjarok raitong khake brok ni samo Tibra mothani shankra rono bozarani bagai khorang ribani a khorno yasagino shalbrunno Tibra mothani adong rok shankra rok joyawoi kerungsa thayo thangai gribigra nukungo samo bosawoi Coba ribui tongo. Abo hakino tini srangsana hezamara blog by khobjak dumra koridok bisi teichakma kamiwo tei thangjak shoto Lakshmi Devarmane nukungo bigra nukung chuge nukung mabai aro thangai chubawika simna blog ni YTF ni siknaro. Media person no जों दिनै dumra karik bisini andaro teichakma kami दिनै yong Jaganaran Devarmane nukungo phaisopota laithana salo bini logisong khैथां jaka sangsarno yakar klan thangka ओंखाय जों दिनै अरब बुबाग्रानि नायकल मुंबाय tei jot simnani YTF ngै जों चिकनसा सुबासुरिना फायका यंनि नुखुंगो खोना हंखायनो बुजन नों खालायनाय अ थैथानाय नि ओंखाय जों जत YTF बिनि अर चिकनसा सुबासुरिना हिन फायका ओंखाय आं जत चिनि तिप्रा सारंनो ते YTF रंनो ते चिनि अ कन्स्टिट्युएन्सि नि बरक तंनाय रंनो आं चिकनसा मेसेज दिना मुसुंगो जे जों हामजामा रिके हामजामा माननाय जों बरंनो चुबामा दंखाय चुबासु माननाय अमतिखेनो जों थानसाने दिगे चिनि यापरि सेलायनाय अबना आं साना मुसुंगो चिनि जत सिमना एक नं कन्स्टिट्युएन्सि ते जत चिनि तिप्रा सारंनो आं साना मुसुंगो ते जों दिनै अ चुबासानि चिनि बरम गोनां बिशुकत MLA बो जोंनो चुबाखा बेलायखे चुबाखा ते बुबाग्रानि गाइड बाय बुबाग्रानि हामजामा बायना जोङो सकाय फानदेवै जों सेंक्रा रक सामुंखाय दंलाय जाव गाय यं तिनि जों चिकनसा सुबासु नन रिफेमानि नों बाहायं जाखा किसा चिनि मीडिया पार्सन दङ सायखनादि सम्पूर्ण शान्ति संसुस्तं खां मति नों बेलाय हामजागो मति खाय जों दंलायनि नांनाय बेलायखे हामजाका आं सुबासु फायका आं बेलाय हामजाका मति खाय दंनानि मति खाय जाना आं बेलायखे हामजाका बेलायखे हामबाय यं बेलायखे हामजाका गाय ताबक संसार न काहामखाय जे कथां तंनाय रखना जों थानसाखाय तंलाय तैदुल तंलाय नांथुं ओंखाय ते अ संसार जतन नरंनि फेमिलि नरंनि परिबार हामारि मान नांथुं तै जों YTF जों सिक्ला बदल रक तै चिनि टिटिआदिसे हापांनि थेके बाहायके नरंनि परिबार नरंनि फेमिलि न जों बाहायके तेबो तैदुल मान जों बसकांनि सालबत वानसुगलायनाय abonoti बेलायखे